everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय नै दायो जोंहानाव आलासिफोर फैगासिनो बिसोरखौ आङो ससे लायनो नागिरदों आरो ना मोनफैबाय बिसोरो ओंखारबायनो गारिनिफ्राय ओमफ्रायो लोगोसेनो आंहाबो मोननैसो बुस्थु लायनो गोनां दङ आरो ना ओंखायनो आंबो थांनोसै जोंनि खाथिनि सगालागि ओमफ्राय आङो भिडिअखौनो फुंनिफ्राय बानायनो मोनासै नै दायो एकदम बेलासिथारबाय मोनाब्लि जाथारबाय आरो ना दासो लानो मोनबाय ओरैबायदि खामानि सोलिगासिनो न'आव न' लिरनाय जि सुनाय आरो आंनि बार्थडेबो नालाय गाबोन सोरांबानो ओमफ्राय बिनि थाखायनो पुरा माने जगार खालामगासिनो रेडि खालामगासिनो साफ साफाय खालामगासिनो आरो ना ओमफ्राय दा गुवाहाटीनिफ्राय आलासि फैदों गाबोन आंनि बार्थडे नालाय आगै मनमति फैदों नोंथांमोनाथ' भिडिअ नुयो गेजेर गेजेर ओमफ्राय बिनि बिमा जोंनि मादैबो फैगासिनो आरो ना गाबोन आंनि बार्थडे नालाय स' दा बिसोरखौ आं लायनोसै ससे ओमफ्राय आरो आंनि माखासे नांनाय बुस्थुफोरबो दङ बेखौबो लायनोसै बिसोरखौबो लायनोसै आरो ना स' नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ जोबजासिम बयबो ओमफ्राय नै लोगोफोर लोगो मोनफैबाय आरो ना मा होनो जोङो ससे लायनो थांनो नागिरदोंमोन खिन्थु लामा मोनफैखाबायमोन आरो ना बिसोर नैसिम ओमफ्राय नै दायो जोङो थांफिननोसै आरो ना आं लांफानोसै बिखौ सगाव थांनोसै दायो दहायनो होनखाबाय आङो माबा माबि नांनाय बुस्थुफोर दङ ओमफ्राय लायनोसै बेखौबो जोंनि सकखौ खिथिना लायनोसै इनिफ्राय आबुनि फैसाजों पेट भरायना जानोसै ओमफ्राय मा होनो आङो माबा संना दोनखादोंथ' नोंसोरनि थाखाय माटिगालदाब आलु भाजा दालि बानलु बाथोन देना दोनखादों आङो ओमफ्राय खिन्थु दा नै लोगो लोगो फैफिननांबायसो आरो ना आंजों दा थांबाय थानोसै ना आरे गामियाव बेसे गोबाव जाखोमोन लोगो मोननिया आङो माब्ला फैदोंमोन हा माबायाव जानुवारि पिकनिक जालायनो थांनायाव माबायाव मा होनोमोन मानासाव डिसेम्बर ना मामोन आंबो बावबाय डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च 2 माह जादों 2 माह जाबायना जों लोगो मोनलायलाया 2 माह ना 3 माह जाखोथाय 2 माह ओमफ्राय दिनैसो मानो फैदों होनबा नोंसोरो फैदो आब'नि बार्थडे जानो औ गाबोन आरो आंनि परीक्षाबो जोब्बायना एग्जामा जोब्बायना इसोरनिया पिअ फाइनाला मैयाना माला जोबनाय दाखालि नामा आंनियाथ' 13 तारिखैनो जोब्बाय 13 तारिखआव साबजेक्ट बाय साबजेक्ट ओमफ्राय दा जोङो लामा लामा थाबायगासिनो बै ससेनिफ्राय जोङो माबा पिलपिलाजों थांसै आरो ना स्कुटिजों फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय बाबाया लाना थांब्रबलायबाय सगाव ओमफ्राय दा जोङो थाबायनानै फैनांबाय आरो जों टमटमाव उनथिगोन औ थांबाय थानोसै दायो नै मोनफैबाय जोंहा लामा थाबाय थाबाय थौ गाखोहैदो माबार गाखोहैद' अखाबो हायां हायां जाबाय माथो थौ दे होमबा इखिनिजोंनो जदो सिदा जगोन नोंबो इथिं जदो हालबारि बलक रुपय थांनो सानदोंमोन सालबारियाव थांसै इखिनि खानाया माइलाय जोङो मोनफैबाय आरो ना न'आव सालबारि थांदोंमोन ओमफ्राय साउन्डआ खमाय जोङो ओमफ्रायो भिडिअखौ लाबाय थानो मोनासै आरो ना ओमफ्राय नै दायो साहा आरि लोंखांलायबाय आरो ना मोनाब्लिनि ओमफ्राय दा हरनि जानाय लोंनाय संगासिनो ओमफ्राय खिन्थु निरामिससो आरो ना मानो होनबा गाबोनो प्रसाद होगोन नालाय आंनि बार्थडेनि नोंथांमोना बयबो आंखौ उइस खालामहरबानो जाबाय आरो ना ओमफ्राय आं बे भिडिअखौ हर जाबाबो आपल'ड होनो हाखानोसै दाथ' टाइमा 9टायानो जाबायना ओमफ्राय दासो सा लोंखांबाय जोङो ओमफ्राय सा लोंखांनानै आरो खुगा गोजा जागासिनो नै ब्रेड ओमफ्राय दिनै जों बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नेक्स्ट भिडिअखौ बार्थडेनि भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन ओमफ्राय बार्थडे जानोथ' एडभान्स थाफैखाबायानो नै दहायनो मोनफैदों ओमफ्राय दोनथ'नोसै आं बेखिनियावनो हरबो जाबाय भिडिअखौ आपल'डबो होखानोसै आरो ना हर जाबाबो स' बेखिनियानो ना मा बुङो थाबैनो लोगो मोनफिनगोन बार्थडे ब्लगाव गाबोन लोगो मोनफैगोन दिनैनि थाखाय दोनथ'नोसै ना ओंखाम जानांगोन बाय बाय बयनिसिमबो बाय टाटा